सिगाङो गोसो बायदि जाबाय थानानै आं गावखौनो बेबायदि अमा बायदि माने लोदो होननानैथ' आं गावखौ मिथिखायो हा खिन्थु आं इमान अमा मा होनना सानामोन आरोना गावखौ दासो नायबाथाय बोरैबा मोनलायलायो आरोना मा होनो नोंथांमोना नायनानै खोन्थाहरलाय अमा मा ओमफ्राय मा होनबावनोलै बादा होग्राबो गैयामोन नालाय जाबानो जाबाय थायोमोन अमा बेदर जालाय नारजि जालाय अनला जालाय दाउ बेदर जालाय मायबा KFCनि मायबा बार्गार जालाय मा होनबानो किम जं बायदिसो नुलाय लांबायमोन आंखौ किम जं ना नामा असलि नामा मा फुल नेमा मा नायनो बयफ्रेन्ड गैया आंहा रावबो फैनांगौबो रावबो गैखाया सोरखौथो नेबावनो नाथाय आदा फंसे बाथ्रा हिर' होनना नङाब्ला थांफानाय नङा देलायस्रो देलायनानै लांगोनायाव उसुखुथु फैदो खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय थांबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो मुभि नायनो थांनो नागिरदों आरो ना सिटि सेन्टार नायग्राया ओमफ्राय गासैबो नायखांजोबनाय मुभि जवान ओमफ्राय दायो जों दिनैहायसो नायनो थाखाय टाइम मोनदों ओमफ्राय दिनैसो नायगोन आरो ना स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादों ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चेलो ओमफ्राय स' दिनैहाय आङो पुरा फंबायफोरजोंहाय थांगोन आरो ना नोंथांमोना नुगोन सोर फंबाय बेनिफ्राय गोलैलांबा नों खन हरनांगोन हाय होनना बुंहरदोंब्रा हनै नुवाखै फार्स्टआव केमेराखौ साफा खालामदो उल्टासो आंखौ माबा बायसा नुदों खोमा जिराफ मानसिनि बेलेग नुखाबाय मानसि नङा जालायो नंगौना नङा जालायो आजिखालि सोरखौ आंखौ बेलेग मोनबाय न' आं मानसियानो बेलेग जाबाय न' आगोलावसो हेल्दि नाङोमोन हा आगोलावसो हेल्दि नाङोमोन होनदों माने दादागिरि बायदि स' दायो जोङो जाग्रोना लानोसै जोंना मुभि टाइमनि थाखाय आरो 40 मिनिट्स दंबावो आरो ना जाग्रोनानै लानोसै जोङो दायो मा अर्डार खालामदों आं देखायनो र' मानसिफोर मा अर्डार होखो जाय आं मा जादों नुवाखै आंनि चिट मिल दिनै आंनि चिट दे गासिखौबो जागोन आं लागोन लाबाय थागोन आं स' दायो जानोसै दिनैयो
मा थांखो दे देग्लाया উজ্জীৱন স্মল ফাইনেন্স বেংক ৭৫ লাখতকৈও অধিক গ্ৰাহকৰ বিশ্বাস गोर से बांध के रखेगा मोनफैबाय आङो जबाय चूजे को उड़ा नै जोंना जनायानो सोरबा गाहायाव सोरबा गोजौआव आलदा आलदासो आरोना ओमफ्राय माने साडेनलि बिदि प्लेन खालामनासो फैबाय नालाय बिनि थाखायनो मोनासै आरो एखेलेगे जनो थाखाय ओमफ्राय लोगोसे मोजाङानो नांबाय मुभिखौहाय मानसिफोरनि रिभिउफोराबो बिराद मोजांमोन नालाय बिराद नायनो एक्साइटेडमोन आरोना जा गोबावनि उनाव दिनैसो टाइम मोनबाय टाइम मोननाय लोगो लोगोनो थुदो नायनोसै होननानै फैबाय आरो जोङो मुभि नायखांबाय माबायदि मोनखो दिग्ला मुभि नायनानै हा केनेকুৱা লাগিল मुभि ভালে थांसै दायो जोङो जेराव फुल गैया नैयावनो दङ जाहानियाव येस थांसै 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 चलो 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 So guys, दायो आङो न'आव मोनफैबाय ओमफ्राय मोनफैनानैहाय जा गरम मोनबाय आङो खानायखौ खानानै लानोसै आङो जा गरमथार मोनबाय आरोना खानाया एसे गोलाव जाहांबायना आंनिया मोजांमोन मुभियालाय आंथ' मोजांसो मोनदों आरोना देग्लायाबो मोजाङानो मोनदो बरिया बांद्राय खोथा बुंनाङा मिथिबायना खोथाखौ बुंनो गोनां जादों ओरै जाबाय थानाय खानायालाय बोरैबा मोजां खालामना थाफैसोबाय माथो दुगैनानैलाय बोरैबा देलाय सोना थाबाय दां ना सोरखौ लोगो हमैनो आं दुगैयाबा उन्दुनोसै मानोथो होनबालाय मोजांथार बोरैबा जाना थादो दस' माहाबा थांनाय रखम ओरैनोबालाय आं थांबा माथो मख'खौ थाङो दस' हा माहा थांनाय नोंलाय इमान देलायनानै बेखौसो आंनो नांगौ जादों दा खोथाया सेनापतियासो माथो जादों सेनापतियानोसै नामा नोंनिया लोगो हमनाया सेनापति कोन হয় बेकरार हम न करिए आप So guys, दायो आं ड्रेस चेन्ज खालामना लानोसै उनावहाय लोगो मोनगोन ओमफ्राय दिनैहाय मा जागोन आं बेखौबो दिन्थिगोन नोंथांमोननो दे